हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव बोरैबाफोर हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै ला। बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन। फैदो लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बुंहां बुंहां। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों सिद्धार्थ बर' आरो फुजि बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों सं बसुमतारी। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बिथांमोना बे भिडिअनि फुल आपल'ड खालामथ'वाखै, बिथांमोना ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना बिथांमोननि गुसुं ट्रेलारखौ नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों सोमखोर। बिथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों लिहार फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेल। नोंथांमोना इउटुबाव थांनानै सार्च खालामनानै नायहैदो लोगोफोर। बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, साबस्क्राइब खालामाखैब्ला। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगौ।